गराय गाखोदों जों गराय इमान मोजां जादों नै आया बाबाया मेंबायनो दुनजिनो नै लोगोफोर साम'खौ सायखांबाय फुखांबाय ओमफ्राय आं भिडिअ लालायबाय थायासै नै इसेबां जाबाय नै बे गामलाजों नै एसे गामलासेयानो जाबाय ओमफ्राय ओरै अरदाब फारसेथिं आं खोमसि नै कारेन्ट गैया फिउस थांना होबाय लोगोफोर ओमफ्राय नै आं ओरैथिं अरदाब फारसेथिं सबाय रुबाय ओमफ्राय नै बिथिं साम'खौ एवसै आङो गराय गाखोदों जों गराय इमान मोजां जादों नै जायाखै र' सिरि थाबाय था नै जा गराय गाखोदों गराय इमान गराय इमान गराय मोजां था गराय गाखोनाय बिदि नङा मोजां था टाइम बां गराय गाखोदों जा दे मामि दे गराय दे मोजां गाखो बिदि मोनाबाबो डिस्टार्बल' उन्दुदोलाय नुवाखै बिफानाव बोरै गाखोदों मानो गाखोखोनो बाबा दं आया बाबाया मेंबायनो दुनजिनो मामि बाबाया गाबबाय बाबाया गाबबाय मा नालाय लोगोफोर मोनाबाबो डिस्टार्बल' भिडिअ खालायनायखाय नुवाखै माबायदि नै सोरबा दावराव जादों नै माबा गावदो होनलायलायनायसो खोनाबाय आं गिबाय नै गिबायलाय बेहा एसेखौनो गियो मिथिखाथारबाखै ओइ सना फिथोरजों मामि बाबाया गाबबाय सना फैदो उन्दुसि फैदो जौ फैदो बाबाया गाबबाय मामि फैदो औ फैदो दुनसि सना माथो खर' गाखोबाय थानांगौ नोंहालाय दुनसि जिउ दे दुनसिना मामि गावदां दुनसिनाय फैदो दुनसि मामि इलाय मानो फैदो नाङा मामि बाबाया दुनसिनो फैदोहाय इलाय बेबो जेबो खालामबाय रायफ्लालाय दोनहरलाय मोजाङै मामि जिउ हामा सना हामा बिबो इसे माबाला सिखारनाय मानसिया दोनहर बुनो नागिरदों बाबाया बुनो नागिरदों हामदों बुजादों बेट हामदों बुदों मामि बुदों बाबाया बुदोंहाय आयौ बाबाया बुदों मा बाबाया बुदों जालायबाय नोंलाय मानो गथ'खौ उन्दुनायाव दानो उन्दुनांगौ जाखो दसे थाथ'बानो जायो